खुलुमबाय नार्जारि चेनेलनिफ्राय गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै मैयानि दिनाव सानजाहानि रायजो राजाफ्रा दैदेनगिरिफोरखौ वेलकाम सेरेमनि प्रग्राम लानायखौ नुनो मोनदों। बै बरायनाय हाबाफारियाव लोगो लानानै गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांखौ मख'नो गोनांदि बै बरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि सिएम प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि पीयष हाजरिका, लरेन्स इस्लारि, दिपेन बर' आरो बिटिआरनि गोबां लिडारफ्रा नुजाथिनायखौ नुनो मोनदों। बिसिनिनो सासे दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंथियोदि आसाम सरकार आरो बिथांजोंनो दायथ' होजानाय आसामनि केबिनेट मन्त्रि पीयष हाजरिका आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर' लोगोसे आबसु जथायै गोबां बार सावरायनानै 500-600 खान गामिफोरखौ बिटिआरआव जेरै बिटिआरआव सोसननो दाबि दैखांदोंमोन, बिनिनो 60 खान गामिफोरखौ होदोंमोन आरो बिनिनो 41 खान गामिफोरखौ बर' आरो ट्राइबेल। बे गासै गामिफोरखौ थिसननायनि खामानिया साननैसो सिगां आसाम केबिनेटनि गेजेरजों जाना थांबाय आरो बेखौ नटिफिकेसन होनायनि खामानिया कमप्लिट जाबाय आरो बेखौनो दिनै वेलकाम सेरेमनि खालामनानै आबसु, बिश्वनाथ जिल्ला, सनितपुर जिल्ला आरो गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा मैयानि दिनाव दोलै नोगोरै बरायदों होनना बुंथियो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा। आरो बुंथिबावोदि थैब्लाबो बिश्वनाथ सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबा आरो बेखौ सिमांबो नुनो नाङा होननाय मानसिफ्रा दा बहा दं होनना सोंनायजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि हारिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बिदि अर सुनानै होनाय, मुं सुनाय आरो गावजों गाव ठाट्टा गेलेनाय सम बे नङा। बे समा जाथिनि जौगानाय खामानि मावनायनिसो सम। आरो बोहैथि बोसोरनि नभेम्बर आरो डिसेम्बरफ्रावनो गोबां गामिफोरखौ बिटिआरआव दाजाबबावनांगौनि खामानि दंबावो होनना बुंथियो दिपेन बर' बिथाङा। हाग्रामा महिलारीनि बिपिएफ सरकार सालायब्ला बिटिआर सोदोबा बाहायजागोन बा फोजौजागोन होननाय रावफ्रा पलिटिकेल डायलगसो होननानैबो बुंथिबावो दिपेन बर' बिथाङा। आसाम सरकारा सिगांनो बुंथिखानाय बादिनो रायजोनि सिङाव थानाय दाब दाब जिल्लाफ्राव आयेन बेरेखायै उन्दै हिनजाव हाबा खालामग्रा हौवाफोरखौ आसाम पुलिसआ हमनायखौ मिथिनाय जादों। थिग बेबायदिनो बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार आरो चिरां जिल्लाफ्रावबो आसामनि पुलिसआ आयेन बेरेखा हाबा खालामग्रा हौवाफोरखौ हमदों होनना मिथिनाय जादों। बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझाराव मैयानि दिनाव 24 जन आयेन बेरेखा हौवाफोरखौ हमदों आरो बेजों लोगोसे चिरां जिल्लायावबो आयेन बेरेखा हौवाफोरखौ 10 जन हमदों होनना खौराङाव मिथिनाय जादों। बेखौबो मिथिनो नांगोन दि जायफोर उन्दै हिनजाव हाबा खालामग्रा हौवाफोर, आसाम पुलिसआ दासान्दि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव अपारेशननि हेफाजाबै बे 10 साननि गेजेराव बा उनाव 2000 निफ्राय 3000 सिम उन्दै हिनजाव हाबा खालामग्रा हौवाफोरखौ हमनो हाबावगोन होनना आसाम पुलिसआ मैयानि खौराङाव बुंथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारिया आसाम रायजोआव 2026 मायथाइसिम सोलिबाय थागोन होनना मिथिहोबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।